महामानब भारतनि बिफा महात्मा गान्धीनि 152थि जोनोम सान जायखौ जोङो गान्धी जयन्ती हिसाबै गोलाव सम 1869 मायथाइयाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन आरो भारत उदांस्रि जानायनि उनाव बिथांनि जि जोनोम सान बेखौ बयबो भारतनि सुबुंफ्रा सरकारि भाबै बेसरकारि भाबै आफादफोरा फालिबोगासिनो दङ आरो दिनैनि बे सानखौनो 15 जुन 2007 मायथाइयाव इउनाइटेड नेशना मोनसे थांखिनि गेजेरजों इन्टारनेशनल डे अफ नन भायलेन्स हिसाबै फालिबोदों आरो दिनै जथायै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला एबसु आरो जाला आन्चलिक एबसुनि जथाय बानजायनायाव दिनै नैबे जालानि लक्षी मन्दिराव दुलाराय बर' फरायसा आफादा गान्धी जयन्ती आरो इन्टारनेशनल डे अफ नन भायलेन्सखौ जोङो बेयाव खुंफुंदों आरो फुंनि हाबाफारि आरो बे समाव गेवलां मेल बेयाव सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा महात्मा गान्धीनि आदर्श सैथो आरो अहिंसानि जि मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै जेब्लायबो खामानि मावबोदों आरो सैथोनि गेजेरजों अहिंसा रावखौबो हिंसा खालायालासिनो गणतान्त्रिक माने मोनसे मोन्थोरखौ लानानै महात्मा गान्धीया जायफोर बाथ्राफोरखौ बुंनानै गालांदों माहारि मोनसे गुस्लायनायनि थाखाय हारिखौ जौगाहोनायनि थाखाय हारिनि अधिकार मोनथायनि थाखाय माने रावनिबो सायाव हिंसा खालायालासिनो नन भायलेन्ट जि रेसिस्टेन्स नोङो मोनसे ससियेल चेन्जनि थाखाय बा मोनसे मोनथायनि अधिकारनि थाखाय जि दावहा बे दावहायाव रावखौबो फिजिकेल एसल्ट खालायालासिनो रावखौबो फिजिकेल कनफ्लिक्टआव थाङाब्लासिनो बिथाङा सत्याग्रहनि बाथ्रा बुंदों बिथाङा आन्दलननि बाथ्रा बुंदों गणतान्त्रिक आन्दलननि बाथ्रा बुंदों नन कअपारेशननि बाथ्रा बुंदों आरो बे गासैबो मोन्थोरखौ लानानै बर' हारि जौगानायनि थाखाय बर' हारि गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बर'नि थामोन्था रैखाथि मोनथायनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनि जि धाराखौ 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जागायबोदों बे महात्मा गान्धीनि देशआव थानानै महात्मा गान्धीनि आदर्श आरो खान्थिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारि जौगानायनि थाखाय हारिनि मोनथायनि थाखाय जों हाबा मावबोदों आरो बे गोलाव समनि हाबा मावबोनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे समाव जोंनि हारिनि अधिकार हिसाबै जों BSc मोननो हादों मोनसे समाव 2003 मायथाइयाव जोङो BTC मोनसे गोरोबथा जोङो मोननो हाबाय गोजोन गोरोबथा आरो दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोङो BTR जोङो सान्ति सुक्तिखौ मोननो हाबाय दा बेखायनो बर' हारिनिफ्राय जायफोर हाथियार लानानै सोमावसारनायनि धाराखौ जागायदोंमोन बिथांमोनाबो दिनै BLTनि बाथ्राखौनो होन बा NDFBनि मोनब्रै हान्जानि बाथ्राखौनो होन दिनै गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों पिसफुल डायलगनि गेजेरजों हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय पिसफुल सलुसननि थाखाय भारत सरकारजों सावरायनानै बावैसो सिगां नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों BTR मोनसे कनस्टिटिउसन राइट नङा होननानै बुंदों दिनैनि तारिखआव आङो सोरबा राजखान्थियारि बेक्तिया राजखान्थियारि बाथ्रा बुंनायनि सायाव आङो थोंजोङै आङो फिन होनो लुबैयाखै बाथ्राया जाहैबाय जे गोलाव समनि हाथियार लानानै जे संग्राम खालामनाय BLTनि आन्दलन NDFBनि आन्दलन दिनै मोनसे गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों पिसफुल सलुसन मोनसे गोजोन गोरोबथा जाबाय आरो मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ कनस्टिटिउसनेल दिनै BTC सुक्तियाबो संबिधानिक मर्यादानि गेजेरजों जादों आरो दिनै BTR सुक्तियाबो संबिधानिक मर्यादानि गेजेरजों जादों 6 सिडुल जि माने प्रभिजन दङ नर्थ इस्टनि थाखाय माने ट्राइबेलफोरनि थाखाय जि स्पेशल मोनसे प्रभिजन दङ बे 6 सिडुलनि आधाराव मोनसे ओनसोलखौ सोलायनानै गुबुन मोनसे नाम होनाय मोनसे बिमुंखौ सोलायना गुबुन नाम होनाय बिनि बाउन्डारिखौ बारायनाय बिनि बाउन्डारिखौ खमायनाय बे जाबाय राज्यपालनि अधीनाव कनस्टिटिउसना बेखौ अथराइज खालामनानै दोनदों एसाइन खालामनानै दोनदों दा बेयाव जोंनि सोरबा राजखान्थियारि बेक्तिया जिखि बाथ्रा बुङा मानो बे बिनि स्वार्थनि थाखाय बुंदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गोजोन गायसननायनि गेजेरजों दिनै NDFBनि मोनब्रैबो हान्जाया गोजोननि लामाखौ लानानै गोजोन गायसननायनि गेजेरजों बर' माहारिनि जौगानायनि थाखाय फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ गोजोननि ओनसोल बे ओनसोलखौ जौगानायनि ओनसोल आरो बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफोरनि जिउआ साफ्रोमबो रायजो राजानि जिउआ गोरिब गुन्द्रानि जिउआ रैखाथि गोनां जायो जौगानायनि लामाखौ नुनो मोनो आरो बिथांमोना जाहाथे सिकिउर मोनसे लाइफ मोनो बिनि थाखाय जों हाबा मावगोन
गोजोन आरो खौसेथिखौ लानानै जों हाबा मावगोन अहिंसानि खान्थिखौ लानानै जों हाबा मावगोन आरो बे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ अनलायनायनि गेजेरजों जोङो खौसेयै बे ओनसोलाव बोरैहाय मजबुत मोनसे समाज दानो हायो आरो बिटिआर सुक्तिनि उनाव जाहाथे जोङो बे ओनसोलखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन ओनसोल मोनसे भाइब्रेन्ट बिटिआर हिसाबै जों बोरै गायसननानै लानो हायो बे ओनसोलाव जोङो हालो दैलो रंजा बाजायै बोरैहाय जोङो गावनि राव थुनलाइ हारिमु सोलोंथाइ रांखान्थि समाज बेबस्था राजखान्थिखौ जों मजबुत खालामनानै लानो हायो आरो बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै जों जिहेतु बिटिआर सुक्तिखौ मोनबाय आं सानो जे दिनैनि गान्धी जयन्तीनि गेजेरजों जोङो मोनसे आयदा लादों जे नन भायलेन्ट आरो पिस हिंसा खालामै आरो गोजोनानो मोनसे समाजखौ बयनिख्रुइबो गोहोगोरा खालामो आरो बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआरनि जे गोबां लाइमोनफोरनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि जोङो बेयाव मोनब्रै इउनिभार्सिटि मोनबाय मोनब्रै मेडिकेल इनस्टिटिउट मोनबाय मोननै मेनेजमेन्ट इनस्टिटिउट मोनदों NIT मोनदों गोबां फिसा गिदिर बेयाव इनस्टिटिउसन मोनदों इन्डास्ट्रि फेक्टरि मोनदों इन्डास्ट्रियेल इस्टेट्स मोनदों दा बिनि गेजेरजों आं सानो जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेयाव मोजाङै फरायनो हागोन आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेयाव साख्रि बाख्रिनिबो सुबिदा ओंखारगोन दिनै बर' मिडियामनि स्कुलखौ नायनो थाखाय डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम बेखौ गायसननाय जाबाय बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियामनि स्कुलफोरखौ कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय अलरेडि कमिटि दानाय जाबाय बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय बे खामानियाबो आवगायगासिनो दङ आरो जोंनि बिटिआरनि एरियाखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय मोनसे बाउन्डारि कमिसन दानाय जाबाय आरो लोगोसेयैनो बिटिएडिखौ रिनेम खालामनानै अधिक बांसिन मर्यादा होनानै आपग्रेड आरो एक्सटेनसन खालामनानै मर अट'नमि होनानै दिनै बिटिआर नामाकरन खालामनाय जाबाय दा बेखायनो आं सानो जे बिटिआरनि गेजेरजों बर' हारिया आबुङै जौगानो हागोन बिटिआरनि गेजेरजों जों रैखाथि गोनां मोनसे हारि हिसाबै गावखौनो जौगाहोनो हागोन आरो बिटिआरआ 6 सिडुल कन्स्टिटिउसननि आधाराव दाजानाय मर अट'नमि मर पावारफुल फाइनेन्सियेल केपासिटि गोनां मर एक्सपान्डेड एरियाखौ बेयाव एनेक्स खालामनानै बे मोनसे शक्तिशाली मोनसे बिटिआर जागोन दा बेखायनो आं सानो जे बिटिआरनि गेजेरजों बर' हारिया थांना थानायनि थाखाय जिखिनि जोङो लामा हान्थिनांगौ जिखिनि मावना लानांगौ जों बेखौ मावनानै लानांगोन आरो जोङो बेखौ मोनसे गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै जों गायसननानै बयबो हारि हारिसाफोरखौ बोजबनानै जोङो आबुङै उदाङै रायजो जानो हानाय मोनसे ओनसोल हिसाबै जों गायसननानै लानांगोन।